गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय आरो सिगांनि भिडिअफोरखौ अनसायनायनि गेजेरजों नोंथांमोनहा नायबोनायनि थाखाय आरो मोजां मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम खौथि खौथि गोजोननाय जासिहरनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों बिजेपि हान्जाखौहाय रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों जायनाफोरनाखि गुबुन पार्टियाव थाङो आरो दा गोदानै बिजेपि हान्जायाव थांबाय थानाय मानसिफोरा साफा साफा माफा माफा सियाल गोथांसो आरो लोखोना बारियावहाय थांग्रा माफा माफा मोसौसो होननानै बिथाङा दिनै बुंदों। थारैनो बिथांनि बे बाथ्रा बुंनाया सैथो नंगौना नङा जोङो बेखौ जयै जोङो बिजिरनानै नायगोन आरो सोर सोर दिनैहाय बिजेपि हान्जायाव थांगासिनो दङ गुबुन पार्टियाव थांगासिनो दङ बेखौ जोङो बिजिरगोन आरो गमामायै दिनैहाय रनजित बसुमतारी जे जोंनि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मिनिस्टार बिथाङा दिनै बुंबाय जेखि पार्टियानो फैया मानो जोङो चेलेन्ज खालामगोन होननानै बिथाङा बुंदों। आरो जोङो दानो नुहुरो रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर जोंनि बिटिआर ओनसोलखौ बड'लेण्डखौ बिजेपिआ धंस खालामनो नागिरगासिनो दङ जोङो बेखौसो नुहुरो। फाइट नांनानै बा जों बेबायदिनो चेलेन्ज खालामनानै देरहागोनखौ जोङो नुहुरा। मानो होनोब्ला रायजो राजाफोर दानो जोंनि बर'नि माखासे मानसिफोरा गोबांथार हान्जाफ्राव गावफ्रुलांबाय दिनै आम आदमी पार्टियावबो माखासे थांबाय कंग्रेसावबो माखासे थांबाय आरो बेबायदिनो इउपिपिएलआव दंखायो बिजेपिआव दंखायो गोबांथार गोदान गोदान तृणमूलाव थांबावबाय गोदान गोदान पलिटिकेल हान्जायाव आरो नेशनेल पलिटिकेल हान्जायाव थांनानै बर'आ सेरखाय बेरखाय जानायनि उनावहाय बिजेपिफोरखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफ्रा ज' जानानै नेक्स्टआवहाय बिटिसिआवहाय बिजेपि सरकारखौसो दागोनखौ जोङो नुहुरो रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर आंनि बुंनाय बाथ्राया सैथो नंगौना नङा। आरो जोङो 2 बोसोरनि उनावहाय जोङो नुनो मोनगोन दिनै 2.5 बोसोर जानानै थांखाबाय आरोबाव 2 बोसोरल'सै रायजो राजाफोर जोङो बे पिक्सारखौ नुगोना 2.5 बोसोरनि गेजेरावहाय सरकारा सोर दानो हागोन जुदि जोंनि बर'नि गेजेराव खौसेथि गैयाब्ला बिथांमोना दिनै बासनल' होयोब्ला हुसियार गैयाब्ला जोङो जोबस्रांलांगोन। सिगां बिपिएफनि समावहाय मोनसेबो गोदान पलिटिकेल हान्जा बा नेशनेल पार्टिफोरा अफिस लुनो हायाखैमोन। दिनैहाय इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगोनो दिनैहाय मा जादों सान्तिपुरावहाय रनजित बसुमतारीनि समस्तियावनो मोनसे बिजेपि अफिस लुफैनायखौ जोङो नुनो मोनदों। रायजो राजाफोर बे मा पिक्सार बेलाय रायजो राजाफोर दिनै बर' हारिया जोबस्रांलांनायनि दिनै मोनसे लामायाव दंना नङा। सिगां जे हाग्रामा दैदेननाय समावहाय मोनसेबो गुबुन पलिटिकेल हान्जाया गायसनजायाखैमोन आरो जोंनि गेजेराव अफिसा फैयाखैमोन। कंग्रेस दंमोनब्लाबो बै समावहाय कंग्रेसा थैनाय बायदि पेरालाइज थाबायनो हायै बेबायदि मोनसे पलिटिकेल हान्जा जानानै थादोंमोन। नाथाय दिनै इउपिपिएल सरकारा दिनैहाय जिएसपिजों बिजेपिजों इन्डिपेन्डेन्सजों बे मोनब्रै पार्टिजों सरकार दानाय लोगो लोगोनो दिनै जोंनि बर' रायजो राजानि जोंनि राजनितिका थलं थपं दिनै पेहेरबारियावहाय गब्र'नानै थानाय इउपिपिएलआ दिनै आथिं बख'नो हायै बेबायदि जानायनि जाहोनाव दिनैहाय बेबायदिनो हाग्राफ्रा दुफबबोनो हमदों रायजो राजाफोर नंगौना नङा रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर। दिनैहाय इउपिपिएल जे बिटिआर सरकारजों जोंनि बर'नि मोनथा गासैबो गोमोरलांसिगोन बायदिखौसो जोङो नुहुरदों। रायजो राजाफोर जोङो ओंखायनो जोङो सिनसियार जानानै खौसेथि जानो गोनां। दिनै गमामायैनो रनजित बसुमतारी बिथांनि बुंनाय बे बाथ्राखौ सैथो मोनदों। नाथाय बेबायदिनो बिथांमोनहाबो दिनै राजनितिक हान्जाखौ बिथाङाबो दिनैहाय लुबैनायनि गेजेरजोंहाय माखासे खामानिफोरखौ दिनै मावैखौ जोङो नुदों। मा खामानिखौ मावाखै नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। दिनै बिथाङा बुंदों लोखोना बारियावहाय थांग्रा मोसौ होननानै लोखोना बारियाव मा थायो लोखोना बारियावथ' गांसो गोरलै थाया जाग्रा थाया। लोखोना बारियावहाय जोङो बेबायदिनो उन्दै समफोरावहाय फायखाना गैयिनि जुनैहाय
जोंनि ओनसोलावबो गोबांथार माबा थायोमोन लोखोना दङमोन हिसाबै लोखोना बारियावहाय खिनानै लोखोना बारियावहाय एसे माब्रैहाय खिबुखौ फुगारबोयो आरो फुगारबोनायनि उनावहाय माब्रैहाय उनावसो दैजों सुफैफिनो रायजो राजाफोर बेबायदिखौ जोंबो खालामबोनाय हिसाबै जोंबो मिथिगौ दिनै लोखोना बारियाव मोसौआ मा बेबायदिनो जोंनावबो माखासे लावखारफोरजोंहाय माखासे समावहाय जोंनावबो मोसौ बिरादनो बिदिनो 15-20थासो मोसौ गाय दङ हिसाबैहाय बे समाव लावखारफोरजोंहाय आंबो थांफानाय बेबायदिनो गामि ओनसोलाव थानाय मानसि हिसाबै एखेबारे माखासे मोसौ सिखाव थायो लोखोना बारियाव थांनानै खिजाहैग्रा दिनै बेबायदिनो नामा जोंनि बर'नि माखासे मानसिफ्रा उदै थारै जिनिसफोरखौ जाहैग्रा लोखोना बारियाव थांग्रा खिजाग्रा नामा जोङो बेखौसो साननो गोनां जादों सियाल गोथाङा हाग्रायाव थायो लाबायनो बेबायदिनो खाथियावहाय थानाय जोंनि ओनसोल खाथियावबो मोनसे बेबायदिनो थुरि बागान गिदिर दङमोन बेवहाय सियालफ्रा माबोरैहाय गामियाव फैनानै अमा फिसा लाङो दाउसा लाङो बेबायदि खावनानै जाग्रा बेखौनो दिनैहाय गमामायै दिनैहाय रनजित बसुमतारी बिथाङा बुंबाय दिनै गमामायै जोंनि गोदानै थांनाय बिजेपि हान्जायाव थांनायफ्रानो जाहैबाय दिनैहाय जोङो खाम्फा बरगयारी बिथाङाबो दिनै थांनो नागिरदों मा बिथाङाबो दिनैहाय लोखोना बारियाव थांग्रा खिजाग्रा नामा आं बुङाखै रायजो राजाफोर दिनैहाय रनजित बसुमतारीनि बाथ्राखौ बुंनायखौसो आङो दिनै बेखेवदों आरो दिनैहाय जोंनि गेजेरावहाय थांदों हारिखौ फोजोबनो थाखाय बिस्वजित दैमारी बिथांमोनहा दिनैहाय गावसिनि गाद्दि लुबैनायनि थाखाय थांदों खोमा जोङो बेखौ नुहुरो आरो गोबां मानसिफ्रानो दिनैहाय बिजेपि हान्जायाव लोब हाबैनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बिजेपि हान्जानिफ्राय जाय बुजिनानै मानसिफ्रा दिनैहाय इउपिपिएलआव हाबफैफिननायखौ जोङो नुदों गोबां मानसिफोरखौनो जोङो बेबायदिनो थांलाय फैलायखौ जोङो नुगासिनो दङ रायजो राजाफोर बेनिखायनो जोङो साननो गोनां रायजो राजाफोर गमामायै जोंनि नैबे बाथ्राखौसो साननो गोनां जोंनि बिटिसिआवहाय बेबायदिनो गुबुन नेशनेल पार्टी बेबायदिनो आम आदमी पार्टीनि अफिस गायसनोब्ला बिजेपि पार्टी गायसनोब्ला कंग्रेसखौ गोख्रों खालामबोयोब्ला जोंनि बड'लेण्डनि आनसलिक पार्टी बिपिएफ इउपिपिएल बिसोरो जोबस्रांलांनायखौ जोङो नुनो मोनो रायजो राजाफोर बे लामायावसो दंसै बिनिखायनो जोङो गासै बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानायनि गेजेरजोंहाय जोंनि मोनसे नङा मोनसे आनसलिक पार्टी बिपिएफ नङाबा इउपिपिएल हान्जाजों गोरोबनाया थानाया मोजां दिनै गोबां दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा गुबुन पलिटिकेल पार्टीखौ मानो लाबोनो नागिरदों बिथांमोननिफ्राय सांग्रां जा बिथांमोनहा गावनि लाबानि थाखाय गावनि सिपिनि थाखाय लिडार जानानै दिनैहाय जोंनि बर' रायजो राजाखौ धंस खालामनानै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ लानानै गावनि लाबानि थाखाय दिनैहाय साननो गोनां जादों रायजो राजाफोर बिनि थाखायनो बिथांमोननि बे खैसारनिफ्राय जोङो साबधान जानो गोनां दिनै रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंदों बिथांनि बे फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंनानै नाय जिथुनाखि बिजेपि दोलो बिनि माखासे मावख'फोर बा अफिसफोरखौ गायसननाय जायाखैमोन खिन्थु दा नै नोंथांनि समाजनि सिङावहाय सान्तिपुर एलेकायावहाय मोनसे बिजेपिनि अफिस गोदानै गायसनबाय बिनि सायाव भारतआ मोनसे गणतान्त्रिक हादोर बयहाबो मोन्थाय दङ राजखान्थि गेलेनो राजखान्थियारि हान्जा गायसननो बा खुलिनो आरो बेवहाय राजखान्थि हान्जानि अफिस गायसननाय बयहाबो मोन्थाय दङ खिन्थु थांखिया जादों मोन्थाय दङखाय गासैखौबो बे मोन्थायनि मुङाव मिसइउज खालामनो हारिखौ दैदेननो नंखाय लामाजों जाय जोंनि मानसिफ्रा हास्थायदों बे हास्थायनाया मालाबाबो जाफुंनाय नङा आं दिनै बुङाखै बेवहाय बिजेपिखौ अफिस गायसननायनि थाखाय बर' हारिखौ मिसगाइड खालामनो नागिरदों होननानै खिन्थु जोंनि माखासे मानसिफ्रा मिसगाइड खालामनो नागिरदों मालाबा बिपिएफनिफ्राय बिजेपिआव फैगोन बिजेपिनिफ्राय इउपिपिएलआव थांगोन इउपिपिनिफ्राय बिजेपिआव थांफिनगोन थारमाने बिसोरसो सेल्फिस साफा माने गोथां सियाल सिखारि सियाल बे आखुथायखौ जोङो हमनो हायो साबैसे जोंनि 14 चिराङावलाय मोजां केरेक्टारनि मानसिफ्रा बिजेपिआव हाबदों नोंसोर मिडियानि साफा सुबुं जानानै मिथिखागौ जायफ्रा बिजेपिआव दिनै 14 चिरां दुवारनिफ्राय गोदान बिजेपि होनदों दै पुराना बिजेपिआथ' थिगैनो दं बिसोर गोदोनिफ्रायनो बिजेपिखा दा जाय बिजेपि हाबदों बिसोरथ' माफा गोथां सियालसो बिजेपिआव थानानै माबा मोनसे आदाय खालामनो हागोन नामा रुलिं सरकार इउपिपिएलआवथ' फैनो लाजियो बिसोरो लाजियो माने इउपिपिएलखौ 17 बोसोर नासयबोनायनि थाखाय बिसोर दा इउपिपिएलआव फैनानै गावसोर मोखां सुनो हाला बिजेपिआव थांनानै माबा मोनसे लाब जानो हायो नामा
माने संख्रि सोलाग्रा मानसिया संख्रिखौनो सोलाबाय थानो लुबैखायो लोखोना बारियाव थांग्रा मोसौआलाय लोखोना बारियावनो थांबाय थाखायो माथो उननि समाव नोंथांनि माबा मोनसे खहा जागोन जेबो खहा जाया आइ चेलेन्ज इट मस्ट वेलकाम मा बिजेपि कंग्रेसबो फैथोंना जिएसपि फैथोंना बेवहाय आरो फैथों माबाया मा होनोमोनलाय आप फैयो ना मा फैयो गासिबो फैदों मस्ट वेलकाम टु चेलेन्ज उइथ मी नोंथाङा सानो नामा नोंथांनि समस्थियावहाय नोंथांनि खामानि मावनाय बा नोंथांनि जिथुनाखि मावथि लोगोफोर बिसोरनि खामानि मावनाया मोजां जायाखै बेनि थाखायनो बेफोरबायदि गोदान पार्टिनि ना बे मावनायजों राजखान्थिजों सोमोन्दो गैया राजखान्थिया बयहाबो मोन्थाय दङ आरो सुबिदा बायदि राजखान्थिबिद माखासेफोर दङ बिसोरनि थाखायसो बेवहाय दिनै बेफोरबायदि जादों खिन्थु बेवहाय गोजाम बिजेपिबो हाजार हाजार दङ खिन्थु बिसोरनि जा साननाय हनाय बिसोरो मालाबाबो बबेबा हारिनि बेरेखा बबेबा समाजनि बेरेखा असान्तिनि बेरेखा बुङा दिनै जाय गोदान बिजेपि हाबदोंना जोंनि बिटिआरआवहाय बिसोरो मा होनो हाग्राखौ धंस' खालामनांगौ होननानै लेक्सार होग्राबो दंबावो हाग्राखौ धंस' खालामनानै बबे हारिखौ दानो नागिरदों नालाय बिजेपिनि मुं लानानै दिनै चिफ मिनिस्टारा हाग्राखौ बासायनांगौ होननानै स्ट्रिक खालामबाय दङ गोबां स्ट्रिक खालामदों ओरैबायदि स्ट्रिक खालामदों जे जोंनि हाग्राखौ जों मोगथांखोर लाखिनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ दाखांनांगोन आरो दिनैनि बिजेपियाथ' हाग्रायाव हाबनांगौ हाग्राखौ धंस' खालामनांगौ थारमाने बर' हारिखौ धंस' खालामनांगौ बेफोरबायदि थांखिजोंसो बिजेपिया हाबलादों गतिके बेवहाय जेबो खहा जानायनि बाथ्रा फैया मस्ट वेलकाम टु देम ओमफ्राय जायफोरा बेबायदि थांखि लादों माबा मोनसे खावलायनो सानो नामा नोङो जाहाथे उननि समफ्राव आंनिफ्रायथ' मा खावलायनाय थानो बयहाबो गावबा गाव गोसो दङ नालाय थांथों खिन्थु बेनो हारिखौ खैफोदाव खोख्लैनानै नों हारसिं राजा जानो नागिरदोंब्ला बेखौ मालाबाबो समाजा निमाहा होआ बेफोरबायदि सुबुंखौ जुग जुग बर' हारिया पानिशमेन्ट होबोनानै मेन्टेलि फिजिकेलि स्पिरिचुवेलि पानिशमेन्ट होबोनानै गावनो अट'मेटिक नेचारेल डेथ जाबोनायखौ जोङो नुबोदों बर' हारिखौ फोजोबबोनो नागिरनाय 7,000 बोसोरनि समनिफ्राय बे बोसोरनि समाव गुबुन गुबुन माबाया मा होनो सुथुरा बर' हारिखौ फोजोबबोनो नागिरदों थेवबो बर' हारिखौ फोजोबनो हायाखै दिनै सोरबा सासे सानैया बिजेपियाव थांना बर' हारिखौ फोजोबनो हागोन नामा नेभार नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दिनैहाय रनजित बसुमतारी जे हाग्रा बिफाननि जोंनि इएम जे फरेस्ट मिनिस्टार जोंनि बिटिसिनि बिथाङा बुंबाय गासैबो गुबुन दा बिजेपियाव हाबहैनाय बा गुबुन पलिटिकेल हानजायाव थांग्रा ओरै बारस्लाय थांग्राफ्रा लोखोना बारियाव थांनानै खिजाहैग्रा आरो दिनैहाय माब्रैहाय सियाल गोथां होननानै बुंदों बेबायदिनो जोंनि न'निफ्राय दाउ खावनानै जाग्रा अमा खावनानै जाग्रा बेफोरबायदि सियाल गोथां बेबायदि बाथ्रा बुंनायनि ओंथिखौ जोङो मिथिनो मोनदों बेनिखायनो जोंनि बर' हारिनि माखासे मोनथा बेफोरखौ फोजोबस्रांनो नागिरनाय लिडारफोरनिफ्राय जोङो सांग्रां जानाया गोनांथि जोंनो थाइसे थाइनै फैसा दिन्थिनानै जोंनि बर'नि माखासे पावार फांसनखौ धंस' खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों बिनि थाखायनो जोङो गासै जोंनि बर' माखासे लिडारफोरनिफ्राय बिथांमोननि गोदै बाथ्रा बुंनायनिफ्राय जोङो सांग्रांथि जा आङो बेखौसो दिनै बुंनो गोनां जादों रायजो राजाफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि जै